Hello guys, welcome to my YouTube channel. नै आं माबायाव दंफैयो जोंनि ट्रेनिं सेन्टाराव नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो मोनथिगोन बबेनि ट्रेनिं सेन्टार। नै जोंना ट्रेनिं सेन्टारा मा दं कपि केबेज बिनिफ्राय नै ओरै जोंना ग्रुपसा नै आं दिनै बेखौ ड्राइभ खालामगोन। नोंथांमोनहा दसे उनाव आंनि ड्राइभ खालामनायखौ नुलांगोन। नायलांबाय था भिडिअखौ आरो भिडिअखौ नायनानै आंनि ड्राइभ खालामनायखौ माबायदि जादों कमेन्ट्सआव एसे फोरमाय। जादोंबो जायाखैबो जानो हागौ। এখন ডাবল কিবা কৰিলেতো 20 মিনিট হ'ব না। माबा होबायना बेल होबायना गारियाव बेल होबायना Chinese man. Ay, di ba nagsisitang ito na? Lumabas na ako ba?
गोजोन्थों।